Momita Narzary channel ko subscribe kalam, bell button ko press kalam. Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोनहा भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि भिडिअखौ जोबजासिम। आं दिनै साम' लादाइखौ मैथा बांगालजों संगोन। आं माबायदि साम' लादाइखौ मैथा बांगालजों संगोन। स' नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअ। आङो साम' लादाइखौ रुनानै लानोसै जाहाथे एरख'नायाव बांद्राय बोलो बेखौ दा बेखौ मोनसान्दि आङो मैथा बांगालखौ खानानै लानानै रेडि खालामनानै लाखानोसै। मैथा बांगालाबो खाखांबाय आङो दा थांनोसै थोबाय बारा होनाङा। दा बेखौ सायनानै लानोसै। सायखांबाय हाखांबाय दा बेखौ सुनानै लानोसै। साम'आबो जाबाय, साम'आबो रेडि जाबाय, ग्लाब ग्लाब गोदौबाय, गावनि मैलाया गजोबबाय। दा बेखौहाय एरख'नायाव मोजां जासिगोन। दा बेखौ एरख'हैनोसै लांनानै। जोंना अखा हाबाथाय दै थायो, दै थांग्रा लामायानो गैया। आं दा बेखौ एरख'नोसै। खांबाय नैबे दाखोना हारसिं गाखाबाय नै। दा बे सिंनिखौ आङो एरख'नोसै। नै फैखाबाय हारसिंनो। बेखौ गारसै, बे जाजानाय नङा। बे दाखोनखौहाय सिंनिखौहाय हारसिं गखाबाय। दाखोना नैबेहा गखाखाबायमोन। रुबा बांसिन इजिसिन जायो, रुवाबा एसे खस्थ' जायो। सायखांथारसै नै, सान्दुंआनो जा गोसाथार। नोंथांमोनहाबो न'आव बिदिखौ ट्राइ खालामनानै नायनाय, जानायाव नोगोद गोथाव जायो बिदिया। साम'निफ्राय आंथ' बेखौसो साबसिन गोथाव मोनो। गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आङो। नैबे दालसिं, जिरा, गलमरिस देनाय, ओमफ्राय नैबे सामब्राम, बानलु, हाइजें गासिबो मिसल मस्लाखौ देनाय। नैबे हालदै, संख्रि, ओमफ्राय नैबे सामब्राम। दा साम' लादाइखौबो सुनानै लाखाजोब्बाय आङो मोजाङैनो। दा आं बेखौ एवनोसै। नैबे मैथा बांगाल, सारायखौ जानबाय आं। थाव होनोसै। सामब्रामखौ होबाय आं। नैबे देनायखौ होनोसै, सामब्राम गुफुर देनायखौ। साम'खौ होनोसै, साम' लादाइखौ। दा बेखौ गावनि दै गजासिम खोबनानै दोनथोंसै। गावनि दैयानो नोगोद गखायो। बोखारबाय आं, खांबाय। दा आं बेयाव दै लुनोसै। दै लुना मोजाङै एरनानै लानोसै। मस्ला मस्लिखौबो होखाबाय आदाखौ। बोखारनानै नायनोसै।
दहायनो मस्ला मस्लाबो होबाय दा आङो जिराजों दालसिं रुसिंखौ होनोसै होनानै एवबावनोसै एवखांनायनि उनाव बे दैया रानबा मैथा बांगालखौ होनोसै रानथोंसै रानजासे आं खोबनानै दोनबावनोसै दैयाबो रानबाय दा आं बेयाव मैथा बांगालखौ होनोसै दा बेखौ आं दसे खोबनानै दोनथ'नोसै बे मैथा बांगाला मोजाङै रेबनायनि मैथा बांगालाबो रेबबाय ओंख्रिया मोनबाय दा बेखौहाय संख्रि साखिनायनोसै संख्रि एसे नांबावगौ मोनबाय So guys, आंनि साम' लदाइजों मैथा बांगालनि ओंख्रि संनाया माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव खिन्थाहर मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो गोजोननाय थाबाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय